जौगादों बेयो सैथो, नाथाय बै जौगानायखौ लानानै जों गावनो जोंनि हारिनि सोद्रोमाफोरानो जोङो गोजोननायखौ लानो हायाखै। मानो होनना बुङोब्ला दिनैनि जि ग्लबेलाइजेशन, जि मुलुगनि जि थासारि, मुलुगा जि मोनसे न'खर जाबाय, बैजों जोङो सानफ्रोमबो टिभि नायनानै, खौरां बिलाइ नायनानै, मबाइलाव फेसबुक बायदिसिना नायनानै जिफोर जौगानाय खौरांफोरखौ मोनो, बैजों जोङो समान समान जौगालांनो हायैयाव जोङो एखम्बा जोंनि गोसो गोरबोआव गोजोननाय गैया जायो। दा बेयो सैथोखा। नाथाय मा होनगोन रायजो राजा नोंथांमोन, जोंनि न'खरा नुनायाव उन्दैब्लाबो बारा उन्दैद्राय एबा फिसाद्राय न'खर नङा। 15 लाख सुबुंनि मोनसे न'खर आसामाव जोङो रायजो जानाय न'खरा। जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, आयं आदै मादै गासैखौबो लाजोबनानै आबौ आबै जोंहा माने दायो रायजो जाग्राया 15 लाख जोंनि न'खरा। दा बे 15 लाखनि गेजेरावनो सोरबाया लेखा गोरों, सोरबाया जाम्बा जाम्बि, सोरबाया धोनि, सोरबाया गरिब, सोरबाया सानसुमै, सोरबाया बारा साननो हाया, सोरबाया माने मोजाङै खामायनानै जानो हायो, सोरबाया बोथिसे ओंखामनि थाखाय जुजिनो गोनां जायो, सोरबा बिनि गेजेरावनो जौ फाग्लाबो थागोन, सोरबा बिनि गेजेरावनो हयथ' साफा सानैया गाज्रि खामानि मावग्राबो थागोन। बे गासैखौबो लाजोबनानै 15 लाख बिदा फंबायनि मोनसे न'खर जोंनि न'खरा। बे 15 लाख बिदा फंबायनि न'खरखौ सुख शान्तिनि गेजेरजों आलो गोजोनजों दालांनानै मालाय न'खरफोरनिफ्राय साबसिन हामसिन खालामनानै संसार जानायानो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि आफादफोर आरो माहारिनि गुबै थांखि। दा बे थांखिखौनो जोङो होसोगासिनो दङ। जोंनि न'खराव साब्रै एबा साबानि न'खर नङा, जोंनि न'खरा जाबाय 15 लाखनि न'खर। बिनि गेजेरावनो गोबां जोंनि आइ आफाफ्रा लेखा रोङैबो दङ, गावनि मुंखौ लिरनो रोङैबो गोबां आइ आफाफोर दङ। आरो दिनैनि मुलुगाव जिखौ बुङो लिटारेसि, लेखा गोरों होननानै बुङोबा जायफोरखौ कम्पिउटार गोरों, इलेक्ट्रनिक डिजिटेलफोरखौ जायफोर सालायनो हायो, बै सुबुंफोरखौ लेखा गोरों होननानै सुबुंफ्रा बुंनो नागिरनाय बे मुलुगखौ बिजिरोबा जोंनि लेखा रोङैनि अनजिमाया आरो बांसिन जानानै 80% जाहैगोन। दा बै मुलुगखौ नायोबा जोंबो हाफ लाख, आधा खावराल'सो जोंबो बै मुलुगखौ नायोबा। दा बेबायदि थासारिखौ नायनानै बे 15 लाख न'खरनि संसार जानाय मोनसे न'खराव जोंनि सुबुं धोन जायफोर दङ, जायफोरखौ जोङो दैदेनगिरि होननानै बुङो, जायफोरखौ जोङो सानसुमै होननानै बुङो, जायफोर बांसिन सानग्रा, जायफोर हारिनि थाखाय बावसोमग्रा, बै सुबुंफोरखौ लानानै गासैखौबो साननो रोंनाय रोङै जोंनि न'खरखौ जोंहा दानांगौ जाहैबाय। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानिखौ मावनो हायो? गथा गथायै सोङोबा दुलाराय बर' फरायसा आफादा एखम्बा राजनितिनि लिडारफ्रा, सरकार सालायग्राफ्रा सोंनाय बायदि नैबे दालांखौ सोर बानायनाय? जों बानायदों। नैबे स्कुल बिल्डिंखौ सोर बानायनाय? जों बानायदों होनना बुंबा दुलाराय बर' फरायसा आफादा दिन्थिनो हानाय जोंनि आखायाव बारा जेबो गैया। नाथाय बे 50 बोसोरनि जारिमिनखौ नायोबा बर' हारिखौ बेंनाय, बर' हारिखौ रैखाथि होनाय, बर' हारिखौ सांग्रां खालामनाय, बर' हारिनो खौरां लाबोनानै होफैनाय, मुलुगाव मा जादों मा जायाखै, बे गासैबो खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोगासिनो दङ। दा बे खोथाखौनो साननानै जेब्ला गल्डेन जुबलि खुंदों, बै समाव आं बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आफादल' जानानै थायासै, बियो मोनसे कनसेप्टआव फैबाय। बर' हारिनि हारि दानायनि मोनसे कनसेप्ट, मोनसे आइडिया बियो। मानो होननानै बुङोबा बर' हारिनि जेसेबां जेंना दङ बेवहायनो नोङो नायगिरा मोनगोन बा एबसुखौ मोनगोन। नाथाय बेखौ लानानै एबसुआ गोग्गानांगौ जेबो गैया। नोङो न'खराव बिसि फिसाय बुलायनायनिफ्राय, बिदा फंबायनिफ्राय बुलायनायनिफ्राय लानानै जेसेबां जि जेंना दङ बे जेंनायाव एबसुखौनो मोनगोन। एबसुआनो बेवहाय दंजोबो। नाथाय समाजारि जेंनाफोरखौ नायोब्ला जोङो बेखौनो बिजिरनानै मोनगोन जे जोंहा बै जेंनाफ्रा सानसे साननैयावनो जोबनानै फैया। दिनै मुलुगनि सिभिलाइजेसनखौ, सोदोमस्रिखौ नायोबा बबेबा हाबा मावनाया 1000 बोसोर सिगाङाव जागायजेनदों, नाथाय दाबो बियो सोलिगासिनो दङ। बबेबा मोनसे आसार खान्थिया 5000 बोसोर सिगाङाव जागायदोंमोन, दाबो सोलिगासिनो दङ। समाज सोलायनाया बिराद लासैसो जायो। ओंखायनो जोङो एखम्बा सानफ्लाङोना दिनैनो मानो जोङो लेखा गोरों जाजोबा, दिनैनो मानो जोङो धोनि जाजोबनो हाया, दिनैनो मानो जोङो बड'लेण्डखौ मोना, गोबां खोथाखौ जोङो सानो। नाथाय मानगोनां रायजोफोर, बे गासैबो सोलायनायाव मोनसे सम थायो। बे समखौ जोङो होसोनानै थांनो गोनां जायो। नाथाय बेखिनि समाव जोङो उन्दुनानै थानो मोननाय नङा, जिरायनानै थानो मोननाय नङा।
मुलुगाव जाय उन्दुनानै थायो जाय जिरायनानै थायो मुलुगा बिनि थाखाय नङा जाय 24 घन्टा सानो जाय बेनि जेब्लायबो खामानि मावो जेब्लायबो आखाइ गोसो मावो साननाय हनाय मावनाय दांनाय सोलिनाय बे एक्सारसाइजफोरखौ जाय खालामो बिसोर थांनानै थायो आरो बेखौनो बुङो सार्भाइभेल अफ द फिटेस्ट मा होनो जाय फिट बियो थांनानै थागोन जाय आनफिट बियो थांनानै थानाय नङा दा बे खोथाखौ जों बयबो गोसोआव लाखिनांगोन आरो बेवहाय बड'फाया जोंखौ बुंलांनाय खोथाखौनो साननानै देग्लाय जोंनि जथुम्मायाव जोङो मोनसे आयदा लादों आयदा होदों बे आयदाया जाबाय मा मोनसे पिसफुल गोजोन आरो प्रग्रेसिभ जौगालु मोनसे माहारि दानाय रेसपन्सिभ दायित्व लाग्रा मोनसे हारि दानाय बिल्डिं ए पिसफुल एन्ड रेसपन्सिभ ससाइटि मोनसे दायित्व गोनां मोनसे समाज दानायनि मोनसे आयदा लादों जों देग्लाय बे आयदाजों जथुम्मा खुंनो नागिरदों आरो मानो बेखौ लानो गोनां जादों आंनि बिजिरनायाव आंबो सासे हारसिं मानसि नोंथांमोना हयथ' गोबाङानो सानदों बिराद गिदिर लिडार माबा माबि आं बेबायदि जेबो नङा रायजोफोर आंबो गाजा गुजा न'खरावनो जोनोम जानाय सासे माने बे थाखोनिनो मानसिखासो दा बे हिसाबै आंनि जि बिजिरनाय आङो आंनि माहारि बर' आइ आफा रायजो राजा जोंनि साननाय हनाय जोंनि मानसिफोरनि एभारेज सुबुंफ्रा आं मा नुदों जोंनि मानसिफ्रा गोजोन लुबैग्रा सुबुं साफ्रोमबो गोजोन लुबैयो जोंनि मानसिफ्रा मालायासो जोंखौ मालाबा गाज्रि मानसि दानब माबा माबि होनना लिरनो नागिरो नाथाय जोंनि मानसिनि केरेक्टाराव बे गैया आखल आखुआव बे गैया ओंखायनो मोनसे पिसफुल ससाइटि गुबुन मोनसेया जाबाय रेसपन्सिभ ससाइटि जोंखौ मालाया बिराद थुनज्लायदों बर' अना बर' बुंदों माबा माबि बुंदों बर'फोरखौ रायदों मादों मालायनि थुनज्लायनायाव नाथाय बर'फ्रा जेबो मावाखै बे मोनसे रेसपन्सिभ ससाइटि आरो बेखौनो मोगथाङाव जोङो जुदि गायसनलांनो हायोबा रेसपन्सिभ ससाइटि होननानै जुदि जोङो मुलुगाव इस्टाब्लिश खालामथारनो हायोबा मालायनि जोंनि फारसे रेसपन्सआ आरोबाव बांलांगोन दा ओंखायनो दिनै जोङो रेसपन्सिभ जानो सोलोंनांगोन दायित्वशील बिबान लाग्रा दायित्व लाग्रा आंनि न'खरा बोरै सोलिदों आं बोरै सोलिदों आंनि गामिया बोरै सोलिदों आंनि माहारिया बोरै सोलिदों आंजों रायजो जाग्रा गुबुन हारिफ्रा बोरै सोलिदों आंनि मावनाय दांनाय आंनि साननाय हनाया सोरनिबा खहा खालामदों नामा आंनिनो माबाफोर खहा खालामदों नामा नैबे जाबाय रेसपन्सिभ ससाइटि जोङो जौ लोंनाङा होननानै एबसुआ जागायजेननायनिफ्रायनो जोनोम समनिफ्रायनो बुंबाय आगोलबा जौ होबथा सान फालिबाय 4 एप्रिलखौ एनडिबिआ जोंहा जोनोमनिफ्रायनो बै समाव जौ लोंग्राफोरखौ साजा होदोंमोन एखम्बा जौ लोंनायखौ बन्द खालामनो हायासै जौ लोंनायखौ बन्द खालामनो हायाखै बे मानि थाखाय मानोना जोंनि मानसिफ्रा गावनि देहानि फारसे रेसपन्सआ जोबोद खम रेसपन्स दायित्वआनो गैया जौ लोंबा जे नोंनि देहाया नोरजिया जायो देहा नोरजिया जानायजों बे रांखान्थियाबो धंस जायो रांखान्थि धंस जानायल' नङा नोंनि आसार बेबहार न'खरनि मानसिफोरजों गाज्रि जायो लासैनो नोंनि न'खरा लोरबां जालाङो नोंनि देहाया सावस्रिया लोरबां जालाङो बेबायदिनो समाजाबो नोरजिया जालाङो नैबे रेसपन्स बे रेसपन्सखौ जों होनो रोङाखै ओंखायनो जोंनाव जौ लोंनाया खमायाखै जुवा गेलेनाङा होनदों जोङो सारा आसामाव क'क्राझाराव बर' समाज थुनलाइ आफाद एनडिबि गासै लोगो नांजोबनानै जौ होबथाबाय जुवा होबथाबाय नाथाय जोंनि गिदिर गोलावफ्रानो जुवा होगासिनो दङ आरो सोरबा सोरबा बुंबाय जुवाजोंनो रांखान्थिया जौगायो जुवाजों टुरिजिम फैयो बिथांमोना बाहेरायाव थांना जुवाखौल' नुबाय नामा बिथांमोननि टेक्न'लजिखौ नुवाखै नामा बिथांमोननि इडुकेसनखौ नुवाखै नामा सोलोंथाइखौ बिथांमोननि कालचारखौ नुवाखै नामा बिथांमोननि रिसार्चखौ नुवाखै नामा बिथांमोननि सिभिलाइजेसनखौ नुवाखै नामा बिथांमोननि रांखान्थिखौ नुवाखै नामा अब्ला जोङो जोंनि सोरबाफोर बाहेरायाव थांना फैनानै बुंफैनाय दैदेनगिरिफोरनिफ्राय जों बेखौनो